हेलो लोगोफोर गुड मर्निं नै आं दा बेरेफुंजानि भिडिअ बानायलायबाय आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनोसै थारमाने आंना न'नि अमा फिसाया माबायदि उन्दुयो आं नोंथांमोननो देखायगोन आरोना थारमाने अमा फिसाया हायाव उन्दुआ बिसोरो मोनायावबाबो सानावबाबो माने बिमानि बिखुं मोदोम सायाव गाखो उन्दुयो आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आं देखायनो सेस्था खालामसै नै खारगोनसै नामाथाय खाथियाव थांबा गामाखालिथ' खारामोन नैबेलाय नायलांदो नै दिनै गिबाय आरोना गामाखालि गियामोन दांजायोमोन दाबो गाखोफिनजोबगोन बिसोर दलद थाबानो फाग्लि फैदो फैदो एलाय गाखोफिनबाय नै दस्राफोरनि अमाया बायदि बिमानि बिखुङाव उन्दुयोना उन्दुआ बेखौ मिथिया खिन्थु आंना नै एकदमबारे बिमानि मोदोम सा बिखुङाव गाखोसो उन्दुजोबो बेलाय खुनु हायावनो उन्दुखाया हरावबो सानावबो गाखोगासिनो नै बेलाय मासे मासे गाखोगासिनो बेलायथो नै गाखोगासिनो बिदिनो फारि फारि गाखो उन्दुगोन आरोना लोगोफोर बेलाय गाखोगासिनो फारि फारि बेलाय बेखौ उन्दुसिगोन बेलाय दे आरो दंबावो बेलाय बिदिनो लाइन गाखोबाय थागोन आरोना लोगोफोर माखासेयाबो फैजोब्बाय दाना नै फिसा माखासेया खावसेया नैलाय फैदा बिमा मानै नैबेलाय मासेया बे मासे बिमाया ओमफ्राय बिमा मानैनि फिसाबाबो आहारखौ गासिबो ज' जाजाय जालायलायजोबो आरोना बिनि फिसाया बेनाव जाहैयो बिनि फिसाया बेनाव जायो लिलि लाला ज' जाजाय जाजोबो जेबो खालामाबो ओमफ्राय बिमाफ्राबो गासै 16टा दङ नैबेलाय फैदा 16टा फिसा बिमा मानैनि फैदा आथिं गुदियाव फैयो मोनामसुफैलाबायखायो आथिङावनो फैदा गिखाया नै खाथियाव फैहांबायबो दलद थानांगौ मबाइल गुदियाव फैबाय नै हाग्रा जाहांलायबावबायसो थाम्फै दंलै माथो सप्ता खनसे बारबाय लिलि लाला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर अमा फिसाया आंना बिमानि बिखुं सा सायावसो गाखोना उन्दुयो आरोना दस्राफोरनि बायदि गाखोना उन्दुना मिथिया खिन्थु आंना नैबे बिमा मानैनिबो अमाया माने एकदमबारे बिखुं सा उदै सा गाखोनासो उन्दुयो आरोना आं दस्रानाव बिदि बांद्राय नुफेराखै खिन्थु आंना बिराद बुरै गाखोना उन्दुनानै थायो आरोना खुनु हायावनो उन्दुखाया हरावबो सानावबो ओंखायनो नोंथांमोननो देखायदों आरोना लोगोफोर होमबा बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय